हेलो लोगोफोर बयनिसिमबो गुड मर्निं। दिनैहाय आङो गारि गोदानाव दंबावो आरोबाव दिनैनि बे गारि गोदानखौ आं बङाइगाव लानानै थांगोन। बेजों लोगोसे फिसा खामानि दङ। बे गारिखौ एसे माबा माबि लगायनानै फैनोसै आङो। बे गारिखौ आंनि नङा दे गाइसमोन, आंनि साननो हागौ बिराद माहाजोन सानो नोंथांमोना। आं फुरा माहाजोन नङा दे। बिनिनोखा मा होनदों नों? नोंनिनोखा इट्स अके, नो प्रब्लेम। आंनिनो जाहैबाय नालाय। बेनिफ्राय आङो बे गारिखौ इयाव स्टारिंआवहाय कभार लगायनोसै। बेनिफ्राय आथिं गाग्राखौ मेट गोदान हैनोसै। बेनिफ्राय गोजौआवबो एन्टिन लगायनो बोलो होनोसै। बेनिफ्राय नायलांबाय थादो, जोङो थांसिगोन। साउन्ड सिस्टेम थांनायसै आरोखि ना। नै जोङो गारि गंसेखौ इयाव दोनबाय, थांसिगोन आरोखि जोङो गाइसमोन। अब्ला नायलांबाय थादो, आङो मा लायो मा लगायो आं नोंथांमोननो देखायगासिनो दं दे। अके, फाइनालि आङो बङाइगाव सफैबाय। ओरैबायदि सान्दुं आरोखि ना। नै मा सान्दुं ओरैबायदि सान्दुं। दायो गारिखौ खामानियाखौ रेडि खालामजोबबाय। अभी काफी काम तो शुरू हो गया। देख सकता है इधर क्या लगेगा। अभी बीकॉम डाल रहा है इधर, देखो बीकॉम कर रहा है। सीट भी निकाल दिया, सिनाखौबो बोखारबाय। नै लांदां, गारि गोदान लाबोनाय माबायदि लांदां जायो नै। ओ माय गड, नै लांदां, गासिबो लांदां। नै सिनाखौ दिहुनजोब्बाय। नै बीकॉम बोग्राया हनै। बेनिफ्राय नै सिटना नै बेबायदि थुमफ्रुफ्रु। नै बेयावनि गोदोनानिखौ माबाखौ बख'योब्ला थुमफ्रुफ्रुल' खानि सिटना। ओमफ्राय दायो आङो मेनाखौ लगायसिगोन। गारिया नै बेनो, मेनाखौ जों बेनो जाहैबाय। नै दखाना नै नोंथांमोना नायनो हागोन। नै बेयावनो अट'मबाइल फानजाफिनि दे। इयावहाय नै मा साउन्ड सिस्टेम मोनो, नै बेयाव नायनो हागोन। गोबां मानसिया इयाव सोलायफैयो, होफैयो। ओमफ्राय दायो मेगनाखौ जोङो आं सायख'बाय जाहैबाय। नै बेखौ लानोसै। नै बेखौ मोजां मोनदों, गारिजों समायगोन, रेड कालारनि बे। ओमफ्राय जोंनि ब्रादारानो मावनो हागोन। ओमफ्राय बिनि दखानाव मा दं नै नायनो हागोन। नै ओरैबायदि गोबां बुस्थु दङ बेनावहाय। नै बेबायदि बरिया आरोखि ना। नै दायो नै ब्रादारा मावगासिनो दङ दस्रानिखौ। बेनिफ्राय जों बेखौ बिकम होगासिनो दङ। बिनि उनावहाय जासिगोन आरोखि। बेनिफ्राय कमप्लिटलि लागायनानै आं नोंथांमोननो देखायगोन माबायदि मावदों। अब्ला थाथ'दे दसे, बेनिफ्राय आं देखायगासिनो दं नोंथांमोननो गासिनखौबो। बेयाव मा नांगौ बेखौ मोनजोबगोन। जो सामान चाहिए उसको पूरा मिलेगा। देख सकते हैं आप लोग भी, बहुत सामान है। देखो फॉग लाइट लगाने के लिए, कुछ लगाने के लिए पूरा सामान मिलेगा। ओरैबायदि मोजां बुस्थुखौ मोनजोबगोन आरोखि ना। नायदो नै दायो मेनाखौ अलरेडि लागायजोब्बाय। नै माने आं बैयाव दखानाव थांदोंमोन, माने मोनसे बुस्थु लायदोंमोन, दाखालिनो फैसा मोननांगौ दंमोन। नै बे मेनाखौ होबाय आरोखि ना। नै होजोब्बाय। नैबे स्टारिंनिखौबो लगायनांगौ, बेखौबो बुंनाङा। अपनार itu स्टारिंत किबाটো लगाब লাগিব নেকি? itu हम लोग भैया का दुकान में भैया आया, हाँ खुश हो गया। हाँ मैट उट लगाया, अच्छा सीरीज लगाया। हाँ भैया खुश हो गया। और कोई आप लगाना है तो आ जाइएगा। हाँ किसी को भी। और आपका लोकेशन बोल दीजिए। लोकेशन है मोहम्मया होटल। हाँ अच्छा। और आपका ये गुरबानी ऑटोमोबाइल्स। ये देखो गुरबानी ऑटोमोबाइल। इधर आओ, भैया का दुकान में क्या सामान मिलता है इसको बोलो थोड़ा। और हम लोग का एसेसरीज हो गया, आपका गाड़ी का एंड्रॉयड, LED, फ्लोर मैट, रूफ रेल, क्रोम आइटम, फुट स्टेप, सारा मिल जाएगा। स्पेयर पार्ट्स, हुंडई, मारुति, आपका नया जनरेशन का जो है सब सारा गाड़ी का मिल जाएगा। कंप्लीट में मिनिमम गाड़ी, छोटा वाला गाड़ी में कितना आएगा प्राइस मैच लगाने से? 20,000 से शुरू कर सकते हैं। 20,000 से मतलब एक्सेसरीज लगाने में सीट कवर, ये सारा लगा के। अच्छा भी मिल जाएगा। और साउंड सिस्टम कुछ अलग से लगा सकते हैं ऐसा? बेस ट्यूब लगा सकते हैं, लगा सकते हैं। JBL, सोनी सारा मिल जाएगा। सारा मिल जाएगा ना। ओके थैंक यू भैया, बहुत अच्छा लगा। हम भी मेरा गाड़ी को पूरा लगा दिया आपने, बहुत अच्छा लगा। थैंक यू। उसका दुकान है ये देखो। और फिर हम आप लोग को देखेगा गुरबानी ऑटोमोबाइल।
उसका दुकान है, वही है। देखो क्या क्या मिलता है, देखो देख सकता है। और हमारा बाबू इधर है, मम्मा है ना, मम्मी डैडी डैडी। कैसा लगा भैया आपको बाबू? अच्छा लगा ना। और आपका दुकान में क्या क्या मिलता है इधर? मेरे दुकान में आपको सब कुछ एसेसरीज और स्पेयर पार्ट्स मिलेगा। अच्छा आप अच्छा। जो भी मॉडिफिकेशन करवाना चाहते हैं गाड़ी में, हाँ, सब अवेलेबल होगा। और ओके जो अवेलेबल नहीं होगा आपको मंगवा के आपको करवा के देंगे। अच्छा। और साउंड सिस्टम का भी अलग से लगा सकते हैं? सब कुछ कर सकते हैं, साउंड सिस्टम, सीट कवर, हाँ। मैट वेट, लाइट्स, एलईडी लाइट्स, सब कुछ कर सकते हैं आप। अच्छा ओके ओके। और जगह का नाम थोड़ा ये बता दीजिए हमारे आपको। जगह है आपकी ऑपोजिट ऑफ ओल्ड डीसी बंगलो, हाँ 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 गुरबानिया टोल। हाँ हाँ। और उसका बाजू में महामाया होटल भी मिलेगा ना? नियर बाई महामाया होटल है, इधर जानवी होटल है, जाने भी। हाँ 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 हाँ। सामने आपका हॉस्पिटल है, अग्रवाल हॉस्पिटल। अग्रवाला, हाँ हाँ हाँ। ओके थैंक यू बाबू। हम तो आते ही रहता है, और कोई आदमी देखेगा वीडियो में देखेगा फिर आएगा। आपके लिए भी अच्छा होगा, मेरे लिए भी अच्छा होगा, है ना? ओके थैंक यू दादी जी। ओके ऐसा ही तो आज का वीडियो इधर खत्म करगा। बयनिसिमबो मोजां मोनबाय दा नोंथांमोना खोन्थाजोब्बाय बेयाव मा मा मोनो मा मा मोना गासिबो खोन्थाजोब्बाय मोजां। दा नोंथांमोना सोरबा लागायनो गोसोब्ला बेयाव फैनानै लगायफैनो हागोन। दा बेयावबो गोबां मानसि फैनानै दङ, गोबां गासैखौबो मोनजोबखायो आरोखि ना। होमब्ला बयनिसिमबो बाय बाय।